खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय स' लोगोफोर नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा जाहैगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन लोगोफोर माने दिनैनि आपडेट्सआ आं मानि सायाव टपिक लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेफोरबायदि आङो मोननै टपिक लानानै फैदों माने मोननै आपडेट्स लानानै फैदों माने जेबो सिरियासथ' नङा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं होलांगासिनो आरोना फुल भिडिअखौ दा गासिबो मिथिखायो नैबे आंना गोदान चेनेल जायफोरा चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ बेफोरबायदि आपडेट नायबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गिबियावनो बयनिसिमबो बुंहरनाय जाबाय दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मोनसे क्लिपखौ नोंथांमोना सिगाङावनो नुबोखाबाय आङो होखाबाय बेनिफ्राय नायलांबाय थादो फुल भिडिअखौ आं होलांगासिनो माने दुर्गा पुजायाथ' गासिबो मोजाङैनो थांबाय मोजां गाज्रिनि समावनो गासिबो दुखुनि समावबो मोनसे फुरथि खालामना थांबाय दुर्गा पुजानि नामाव मानो होनबा जोंहा मोनसे नङा मोनसे पुजा फैबा दुखुबाबो माने एसे सुखु हिसाबै माने हेपि हिसाबै जोङो पुजाखौ नायहैनाय जायो दा मोनसे भिडिअ भाइराल जाबाय थादों सासे आइजोनि माने बर' आइजो आरोना माने बिथांखौ मा आङो बुजिना मोनला माने गासिबो फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामनायखायसो आङो मोनसे टपिक लानानै फैदों नै सिस्टारनि सायाव एबा आइजोनि सायाव बेखौथ' आङो भिडिअ बानाय जायामोन नाथाय गोबां मानसिया फेसबुकनि गेजेरजों होगासिनो दङ आरोना बेनिखायसो आंबो लाना फैनाय जाबाय माने आंबो शेयार खालामनाय जाबाय माने दुर्गा पुजायाव मुर्ति जि बानायो दा बेयाव गोबां आसामिसफोरा नाम हमो आरोना एसामिसफोरा नाम हमो एबा माबा माबि नाग्रा साग्रा बेफोरबायदिनो जोंहा खेराइ सेराइ माबालाबायो पुजाफोराव दुर्गा पुजायाव दा सासे आइजोआ बेयाव माने मा जाखांदों माने दिउदिनि हिसाबै जादों आरोना दा दिउदिनि होनबा सोरबा सोरबा बुजि मोनाबो जानांगौ आरो बुजि मोननोबो जानांगौ माने मोदाय लानाय थायो आरोना बेफोरबायदिनो आइजो गोबां थायो दिउदिनि हमनाय माबानाय दा बेयाव माने सासे आइजोखौ दिउदिनिसो हमखो ना मा आङो बेखौ बुंथ'ला माने फेसबुकनि गेजेरजों ओरैबायदि गाज्रि कमेन्ट लिरना हरदों बियो ओरैनोसो देखायदों बेफोरबायदि जेबो मोदाय हमाखै बेनाव जेबो जायाखै होनना माने हिन्दी भाषाजों बुंदों आरोना सरि इंलिश भाषाजों बुंदों आरोना माने डन्ट टाच मी होनलायनायखौ माने बेखौनो गोबां मानसिया शेयार खालामदों माने सासे मोदाय पुजारि हमनाया एबा मोदाय लानाय पुजारि मानसिया बेफोरबायदि इंलिश बुंलायनो मा दरकार माने बेयाव हमनो नागिरदोंमोन आरोना सानैसो मानसिफोरा माने बेखौ बेफोरबायदि जानायनि थाखायनो माने होबथानो नागिरदोंमोन बेयाव बियो डन्ट टाच मी होनदों आरोना दा बेखौनो गोबां मानसिया कमेन्ट हरदों आरो शेयार खालामहरदों दा आङो बुंला बेनि मा गाज्रि जादों ना मोजां जादों बेखौ आङो फोरमायना होला बेफोरबायदिनो आरो नोंथांमोना नुखादो थाम्बनेइलाव जे बाथौआव सासे आइजोआ माबानाय बेखौबो सानसे समायाव भिडिअ होदोंमोन दा बेबो माने बेबायदिनो दौदिनि लानाय होनना बुंदों माने मोदाय लानाय गोबां मानसिया कमेन्ट खालामहरदों दा गोबां मानसिया बेफोरबायदिनो उल्था फाल्था कमेन्ट हरगासिनो माने जों बर' हारिफोराबो बेफोरबायदि मोदाय हमलायनाय थायो नामा दाबो फोथायनाय गैया दाबो खोमसि लामायाव दोङो दाबो फोथायनाय दोङो बेफोरबायदि उल्थां फाल्थां कमेन्ट हरलाबाय थायो आरोना आरो फेसबुकनि गेजेरजोंथ' नोंथांमोना नुखादो भिडिअखौ शेयार खालामना ओरैबायदि गाज्रि कमेन्ट दा मा बुंबावगोन सिस्टारमोननिसिमबो आङो जेबो बुङा आङो जे बेखौनो आपडेट लानानै फैनाय जादों माने बियो रियेल ना फेक नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरखादो माने फेसबुकाव जि कमेन्टखौ नायो बेखौथ' माने नायथाव जाथ्रा आरोना जिबायदि माबादो दा मानसियाबो गोबां कमेन्ट खालामहरदों माने बर' हारियाबो जे ओरैबायदि मोदाय जाफ्लानाय थायो दिउदिनि थायो बेफोरो नंखाय गोजा होनना बुंदों आरोना दा बेफोरनि कमेन्टखौ नायनासो बुंदों आं गावनो बुङाखै जे बियो नंखाय होननानै आङो जेबो मोनथिला आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय दा फेसबुकाव सोर आइजोआ माबादोंमोन बेखौबो आङो नोंथांमोननि सेराव देखायना होखाबाय बेनोसै आरोना Saya ada di sini.
শক্তি তারা ধরলে 5-6 জনে ধরে রাখতে आरो सासे आइजोआ जि बाथौआव माने गाखोना थादोंमोन दा बिनि सायाव गोबां मानसिया बुंहरदों मानो भिडिअ बानायाखै मानो मा बुङाखै होननानै आंहा बेफोरनि सायाव जेबो बुंनांगौ गैया बाथौ आरो खृष्टान धोरोमनि सायाव आंहा जे मानो होनोबा बाथौआबो इसोर खृष्टानाबो इसोर जोङो गासिबो बर'नि हारिनिनो इसोर बायदि साननानै लानांगोन आंहा मोनसेखौनो इसोर सानो आङो माने मोनसेखौ फुजा होनो मोनबानो गाहाम मोनो खृष्टानाबो बाथौआबो जोंनि सेम आरोना बेफोरनि सायाव जेबो बुंनांगौ गैया मानसिजों मानसि नायनो बालायबाबो इसोरजों मालाबाबो नायनो बालाय जे नोङो खृष्टान नोङो बाथौ होननानै नायनो बालायनाङा आरोना माने इसोरा माने सासेखौनो हमनानै ला आरोना माने धोरोमासो बेलेग बेलेग नाथाय इसोरा सासेयानो बेफोरबायदि साननानै लाबानो जाबाय दा बेनोसै आरोना माने आंखौ बुंहरदों बाथौनि सायाव बेफोरबायदि गाखोनाय जेखानाय बियो दौदिनि नंगौना नङा बुंहर भिडिअनि सायाव लाबोनानै दा बेफोरखौ बाद दोन माने धोरोमनि सायाव रावबो राव बुंनाङा आरो धोरोमनि सायाव रावबो भिडिअ लाबोनाङा दै माने गाज्रि बुंनाय भिडिअ लाबोनाङा आरोना धोरोमा धोरोम जागोन दे आरोना माने बर'आबो मोननै मोनथामसो दोङो बेबायदिनो धोरोम सोरबा ब्रह्म सोरबा खृष्टान बाथौ धोरोम बेफोरबायदि थायो नाथाय इसोरा मोनसेल' आरोना बेफोर भगबाननि सायाव हिंसा भाब खालामनो नाङा मानसिजों मानसि नायनो बालायबाबो इसोरखौ मालाबाबो नायनो बानाङा दे गासिनावबो इसोर थायो आरोना आंहा बेफोरनि सायाव जेबो बुंनांगौ गैया आरोना आंनि थाखाय इसोरा मोनसेयानोल' अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो जायफोरा नैबे चेनेलाव गोदानानो जाखागोन मानो होनोबा चेनेला गोदानखा नालाय आंनि साबसक्राइबारफोराबो नायबाय थाखायो बेनिखायनो गोदान नोंथांमोना आपडेट भिडिअ नायनो गोसोबा नैबे चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हागोन आरोना दैलि आपडेट भिडिअ नुनो मोनगोन बे साननैसोआ भिडिअ ओंखारनाय जायाखै मानो होनबा टाइम मोनाखै आङो टाइम मोनबानो माने दैलि आपडेटखौ लाना फैफिननाय जागोन आरोना गोबां आपडेट मानसिफोरा आंनो WhatsAppआव बेनिफ्राय फेसबुकआव हरगासिनो मानो भिडिअ लाबोआखै बेफोर आपडेटखौ हो होननानै माने आङो टाइम मोनथ'वाखै बेनिखायनो आङो मोनसे मोननैल' आपडेट लाबोग्रोनाय जादों आरो नांगौबा आङो दैलि भिडिअ होगोन आरोना टाइम मोनोबा ओमफ्राय आं लाबोफिननाय जासिगोन दा नोंथांमोना नैबे चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय थाबैनो माने 5K थांथारसिगोन 5K माने 10K खालामना होबानो जाबाय 10Kबो जानो बारा नाङा माने दैलि भिडिअ ओंखारबा बारा नाङा आरोना दा भिडिअखौ एंगारथ्राबासो साबसक्राइबारबो डाउन जायो बेनिफ्राय भिउसआबो डाउन जायो आरोना दा नोंथांमोननि अननाय नांगौ बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामना हो आरो लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनो दाबाव अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो जायफोरा नैबे चेनेलाव गोदानानो जाखागोन मानो होनोबा चेनेला गोदानखा नालाय आंनि साबसक्राइबारफोराबो नायबाय थाखायो बेनिखायनो गोदान नोंथांमोना आपडेट भिडिअ नायनो गोसोबा नैबे चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हागोन आरोना दैलि आपडेट भिडिअ नुनो मोनगोन बे साननैसोआ भिडिअ ओंखारनाय जायाखै मानो होनबा टाइम मोनाखै आङो टाइम मोनबानो माने दैलि आपडेटखौ लाना फैफिननाय जागोन आरोना गोबां आपडेट मानसिफोरा आंनो WhatsAppआव बेनिफ्राय फेसबुकआव हरगासिनो मानो भिडिअ लाबोआखै बेफोर आपडेटखौ हो होननानै माने आङो टाइम मोनथ'वाखै बेनिखायनो आङो मोनसे मोननैल' आपडेट लाबोग्रोनाय जादों आरो नांगौबा आङो दैलि भिडिअ होगोन आरोना टाइम मोनोबा ओमफ्राय आं लाबोफिननाय जासिगोन दा नोंथांमोना नैबे चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय थाबैनो माने 5K थांथारसिगोन 5K माने 10K खालामना होबानो जाबाय 10Kबो जानो बारा नाङा माने दैलि भिडिअ ओंखारबा बारा नाङा आरोना दा भिडिअखौ एंगारथ्राबासो साबसक्राइबारबो डाउन जायो बेनिफ्राय भिउसआबो डाउन जायो आरोना दा नोंथांमोननि अननाय नांगौ बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामना हो आरो लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनो दाबाव अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय बुंहां जायो आङो गोसोनि खोथा थेवबो रजेनो